अख्रांमा सौसिनायनि हाबिलासा मुगानि बारबोनाय बारहुंखायाव सारअन्थाइ गावख्रुबनायजों नोंसोरनि दथाय जायै अख्रांमा सौसिनायनि हाबिलासा मुगानि बारबोनाय बारहुंखायाव सारअन्थाइ गावख्रुबनायजों जोबस्रांलांजोबसिगोन नामा जोहोलावफोर जोंनि हारिनि नेरसोना बोहैगारो रोङै मोदैनि बाना दिनैबो बर' बिमानि मेगना आगोर नागिरबायो जिउ लामायाव गोजोन गंसे दैरा लुनो बुहुमाव जुगामि हारिनि नेरसोन गालांनो हारिनि अनाखात बुब्लिया दिनै जोंखौ जिंगासि होबाय एना एनि गावजों गाव हारिखौ दैखांनो जुजिनाय लामाया मानिथो थांखिनि सप्तांसायाव फोथाय खेबस'नि गिलिरागा गणतन्त्रनि फोथाराव संबिजिरारि सुबुं मोनथायनि बिस फिथाइ हनै हनै खौसेथि गैयैयावनो जोंनि इयुना सोरांनो रोङै खोमसियाव थारुदांसेनि थाखाय जों गावखौनो बावसोमलांनांगोन मिजिंनि रायजोआव नुनाय जोंनि जिउनि गोदै सिमांफोरा नोंनि आंनिजों बयनिबो खौसे मावथि आखाइजों सुथुरनि हेंथायै सानथ्र'हायै हाजार हाजार अन्थाइ देखुबोला सानसे माब्लाबा सिमाङा मोगथाङाव मिनिखैरो मिनिफैगोन नाथाय जोंनि गोरान हायेनाव सोमखोर आबादथिलिया बबेया जोहोलावफोर नोंसोरदि आइनि बिखाखौ खामग्लि होबाय
गोसोखांला नामा नोंसोर मुंख्लं बे जोहोलावजोफोरनि जिउ बावलांनाय दाहागोनां गोजा थैसामनि जारिमिनखौ सुथुरनि इनाय खैसारिया दिनैबो जोंखौ खुद्रि खुद्रि बिग्रायखांहोयो नोंसोर दाबावला हारि रैखाथिनि बै गोथार बिसम्बिखौ जुगामि जाथों बियो अराय मुगानि जोंनि थुलुंगानि फुंखा थांखियाव सहैनो जों गिलिर बिबान रुजुन बावनांगोन गोजान लामाजों आरोबाव हान्थिलांबावनांगोन गोजान लामाजों आरोबाव हान्थिलांबावनांगोन गोजान लामाजों